बिना पारमिसनाव हाबनो मोना मिथियोना मिथिया मिथियो डक्टर बाबु नाथाय आं हाबनो गोनां जाथारबाय मानो आंनि सायाव फोथायनाय गैया नामा आंखौ मा नोंनि नोंहाबजोखौ रेप खालामजानो गिदोंना माथो बिदि नङा डक्टर बाबु आं बिदि सानाखै नों जोंनि इसोर बायदि जों नोंनियावनो भरोसा खालामो गाज्रि दा मोनसे डक्टर बाबु गोसोआव हरखाबनो मोनसे खोथा गोसोआव फैनायलाय आं बेखौनो सोंनो होननानै हाखु दाखु फैनाय जाबाय बुंदो डक्टर बाबु आंनि सोंलुआ बेनो जे बिहामजोआथ' अकस्मात मानो बिदि जादों आं बेखौनो सानदों डक्टर बाबु बिहामजोआ गाज्रि बेसादफोरसो मोनजाफ्लांदों नामा माने मा बुंनो सानदों माने मानसिनि आखाइ गाज्रि नोजोरनि मुलि सुलि बेफोरबायदि मोनजाफ्लांदोंदां आं बे खोथाखौ सोंदों डक्टर बाबु नोंथांनियाव आं खोथाखौ बुजिनो हाबाय खोनासं आं दायो बेखौ जेबो बुंनो हाथ'नाय नंला आं नायनानै साइन्स हिसाबै आं जेखौ मोनदों नाथाय बिनि जिउआ खाथ्रायाव दङ बेल' दे डक्टर बाबु नोंनि सायाव जोङो भरोसा लाखियो जेरैखि जाया नोङो आंनि बिहामजो आरो फिसौखौ मोजां खालामनानै होथारनांगौ आंनिफ्राय आं हानायखिनिखौ नाजादों नाथाय आंबोथ' मानसिसो आं डक्टरसो नाथाय मा नाथाय डक्टर बाबु नोंथांमोनाबो गसाइनियाव नांथाबनानै थाबाय थादो आरो नोंनि नोंसौनि आरो बिहामजोनि जिउआ गसाइनि आखायाव बिहामजोनि फिसौनि जिउनि खोथा सानोब्लानो गाबनोसो ओंखारोसै आं आइ बिहामजो नों मोजाङै जादो नों मोजां जाब्लासो आबै फिसाखौ नायनो हागोन बिहामजो नोंसोर बिमा फिसानि जिउखौ लानानै आं जोबोद सिन्तासै गोसोखौ हमथा लोरबां दा खालाम अन्नानै नोंथाङा बाहेरायाव ओंखारलांदो बिहामजो नों मोजां जादो बिहामजो नों हामदो बिहामजो बिहामजो आबै फिसौ आंनि फिसौ ओइ बिहामजो फिसौ फिफा मा जाबावगोन फिफा मा जाबावगोन ओइ फिफा मा जाबावगोन आंनि बिहामजोआ आंनि फिसौआ हामगोन ना हामला गासैबो माथो गसाइनि सायावसो बुङोसै रावबो फाहामनो हागोनखौनो बुंला माथो आयै मा बुंहरखो डक्टरा आयै मा बुंहरखो आयै नों सोरांस्रिखौ लोगो हमहैदोंना बुंना आयै सोरांस्रिया मोजां जाबाय होननानै बुंना बाबा गोसोखौ बांद्राय लोरबां दा खालाम मोजां जागोन आयै मानो बुङा आरो इसाया आयै इसाया रायलायबायना नों इसाजों दङमोन ना आयै बुंना आयै हामगोन ना इसाया गैया गैया फिसा गैया आबै फिसायाबो दाबो रावानो ओंखाराखै आरो बिहामजोआबो दाबो एसेबो थरावनो फैयाखै खालि डक्टरा बिसोरनि जिउखौ खाथ्रायाव दङ बेखौल' बुङो फाहामनो हागोन बेखौनो बुङा हे सोर नों आंनि फिसौ आरो आंनि बिहामजोखौ थाबैनो फाहामथारदो हे गसाइ आंनि अनसुलि बाजैखौ नों बासायथार बाजैया आंखौ जोबोद अनो बाजैया मोजां जाथों इसोरानिखौबो थाबनो मोजां खालामथारदो गसाइ इसोरानि आंजों थाबनो हामनानै गेलेनो हाथारथोंसै आफा खोनादों आं बाबा बुं आफा इसाजों सोरांस्रिजों मानो बेबायदि हरखाब डक्टर हमदां हायै बेमार जाखो आफा सोरांस्रिया हामगोन ना आफा नों बुंनो हागोन ना आयै आयै नों बुंनो हागोन ना इसाया हामगोन आंनि फिसाजो इसाया हामगोन नों बुंनो हागोन ना आइ फिसा नों मानो एसेबां गोसोखौ लोरबां खालामदों आफा आंनि फिसा इसानि जिउ आरो आंनि अनसुलि हिन्जाव सोरांस्रिनि जिउखौ लानानै आं दिनै जोबोद सिन्ता जाय हिन्जावा आंखौ सान हर दै जासियो ओंखाम जासियो आंखौ जोथोन खालामो आंनि गाननाय जोमनाय सुनानै होयो आंखौ खबर खालामो बे हिन्जावा आंखौ नागारनानै थाङोब्ला आं माबोरै सहायनो आफा बिमाया बेमार आरो फिसाजोआबो आंखौ नागारनानै थांसिगोन नामा आफा ओइ फिसा नों मानो नंथारै खोथाखौ सानदों गसाइया मेगन खाना नङा गसाइया खोनादों जोंनि गाबनायखौ जोंनि दुखुखौ गसाइया नुदों गसाइया गासैखौबो मोजां खालामगोन गसाइनियावल' फोथायनाय लाखिबाय था आयै दाबायदियाव आंनि फिसाजो आरो आंनि हिन्जावा माबा मोनसे जायोब्ला आंबो गोथाङै थाया आयै आंबो गोथाङै थाया आंनि हिन्जावजों आंनि फिसाजोजों आंबो थैफागोन आंबो सहायना थानो हानाय नङालै आदा बाजैया आंखौ इसेबां अनोलै हारे बाबा फेथेन नोंसोर बे दुखुनि समाव गोसोखौ राफोदसो खालामनांगौ
मानो नङा खोथाखौ साननानै गाबनानै नारभास जादों नोंसोरो? आफालै बे हस्पिटालाव आंनि हिन्जाव आरो आंनि फिसाखौ बासायनो हानाय नंला। थौ आफा बेलेग हस्पिटालाव लानानै थांनोसै नामा? औ थिग खोथाखौनो सानदों। डक्टर हामबायना? आंनि फिसौ आरो आंनि बिहामजोआ हामबायना? सरि नोंथांमोन, आं नोंथांनि फिसौनि जिउखौ बासायनो हानाय नंला। जोबोद सिरियासनि सायाव सिरियास जाबोबाय। नोंथांनि फिसौनि जिउआ 24 घन्टाल'सै। मा? नों बेफोरखौ डक्टर बाबु मा बुंदों? औ दायो रायलायबाय थानायनि सम गैला। नोंथांनि फिसौनि जिउखौ नांगौब्ला दानो बे हस्पिटालनिफ्राय गुबुन मोनसे हस्पिटालाव लानानै थांदो। नाथाय डक्टर बाबु, हरखाब जों बबे हस्पिटालाव लानानै थांनांगौ जाखो? गोख्रैनो 108 गारि लिंहरदो आरो नोंथांमोननो मोनसे हस्पिटालनि नाम लिरनानै होगोन। आरो बे हस्पिटाला चाइनायावसो दङ। नोंसोरो दिनैनो दानो नोंसोरनि फिसौनि जिउखौ बासायनोब्ला लानानै थांदो चाइनायाव। आरो डक्टर बाबु आंनि बिहामजोआ? नोंथांनि बिहामजोआ बेयावनो मोजां जागोन, नाथाय गोबाव सम नांगोन। नखरनि मालिकआ फैदो आंजों, आं हस्पिटालनि नामखौ लिरनानै होगासिनो। बिफा गोख्रै थांदो थां। आबैखौ लानानै गोख्रै थांदो नोङो। आयं आंबो थांफागोन नोंजों। औ थांदो थां। थां गोख्रैनो थांदो थां। आयं फैदो। ओइ बिफा माखौथो गोमोहाबखो नोंलाय? बेमार नायनांगौ गावहासो हनै हुस गैयि जानानै थाबाय। ओइ बिफा हो? माखौथो बेबा नांनानै थाखो नोङो? खोथाफोरखौ खोनानानै मानोबा बेबासो नांनानै थागारदों आं। आदसा बिमा, आं दायो मा खालामनांगौमोनलाय? आयै बिफा नों मा जाथारखो? आबै फिसानि जिउआ खाथ्रायाव दङ। डक्टरा नोंखौ लिंहरदों गोख्रैनो हस्पिटालनि नाम लिरनानै होयोनो। थांदो बिफा गोख्रै। अ नङा माथो, बावगारदों आं। सोरांस्रि आंनि अनसुलि हिन्जाव, आंनि फिसाजो, आंनि गोरबोनि फिसाजो, नोंसोर बिमा फिसा आंखौ गारनानै थांसिगोन नामा? थांमारसिगोन नामा? सोरांस्रि नोंनि फिसायाव देरहाखौ गारनानै नों थांमारसिगोन नामा? आरो ओइ इसा आंनि फिसाजो, नोंबो नोंनि नोमफाखौ गारनानै थांसिगोन नामा? नोंसोर बिमा फिसा गावनि हौवाखौ गावनि बिफाखौ मावरिया खालामनानै गालांसिगोन नामा? बा नंमारगौसो, आंनि साननाया नंमारगौसो। बाबा अलंबार नों फैदों? जेब्ला सेराव नुयो अब्लाल' बाबा होननानै बुंफ्लायो। नोंसोरो माबायदि बिमा बिफा जाखो? आरो बे देरहायाथ' नामावल'सो बिदा, जेबो थाइसे फैसानि मुल्य गैया। औ नंमारगौ, आंनि मेलेमा थिगानो। नंगौ खोथाखौनो आंनि मेलेमा साननो रोंखायो। सि आयै लाजिबाय आं नोंखौ। माबायदि बिमा नोङो, गावनि फिसाखौनो बासि अनो? मा गोब्राबलाबायबाय थादों नोङो फिसा? आंलाय सोरखौ बासिखो, सोरखौ अनखो? अनाखैब्लालाय माथो? नोंथ' देरहाखौसो अनो, बिनि हिनजावखौसो अनो। देरहानि हिनजावासो नोंनि बिहामजो, आंनि हिनजावाथ' नोंनि बिहामजो नङा। बेनिखायनो नोङो आंखौ आरो आंनि हिनजावखौ नायनो हाया? मा जादों नोंसोरलाय? मा जादों? नों बेयाव मानो फैदों? जोंखौ रायनोसो फैदों ना बेमारिफोरखौ खबर लानो फैदों? सोर बेमार जादों? नोंसोरथ' आंनि हिनजावनो ओंखाम ओंख्रि संना होनो गगौबा नायनो बानानैसो नोंसोर बेयाव थाफैजोबफ्लाजोबदों। आंनि हिनजावा खर' सानानै लोमजानानै बिसनानिफ्राय सिखारनो हायाखै, गुजुनानै हांखौनो लानो हायाखै। ओंखाम ओंख्रि संना होनांगौ गियान गैया। दुगैनांगौ, दै गुदुं फुदुंना होनांगौ, बेफोरखौ गियान गैया। जोथोन लानो बानानै खारखोमादों। नोंसोर देनां बोराय बुरैया आंजोंनोथ' नायजागोन। आंसो साखरि मावो, आंसो थाखा खामायो। आंनि हिनजावानोथ' नोंसोरखौ जोथोन लागोन। नोंसोर बोरायबा बुरैबा नोंसोरनि हासुदै खि गारनानै होगोन। बे लरग' देहायालाय मा मावनानै जाहोगोन नोंसोरनो? गावनि उदैखौनो जेनथेनसो सुफुङो बियो, आरो नोंसोरखौ फुसिगोन बियो। आइदै नंगौ खोथाखौ बुंबायना, लाजिबाय दायो। आंखौ बुदों, फिसालाखौ बुदों नोङो। हिनजाव मोनलायनाय फिसाला इसिबां गिदिरखौ बुदों नोङो, लाजियासै? खुगाखौ जबान हमथानानै बाथ्रा बुं। मा जोंखौ बेयाव नोङो ओंखाम ओंख्रि गेलेनो थाफैनाय बायदि मोनदों नामा? जों बेयाव मानो दंफैयो? नों बेखौ उदिस लाफैफेरदों? खबर लाफैफेरदों नोङो? सनामुखि दादेरनाय, रुफामुखि दादेरनाय, हिरामुखि दादेरनाय हिनजाव मोनदोंथ'। हिनजावनि फिथिगथिङाव हाबसोनानै थाबाय थादों नोङो? जों बेसेबां गाबग्रु थुग्रु जागासिनो। बबेथिं मा खालामजेनगोन, बबेथिं थाखा देरमगोन, सोरखौ बबे हस्पिटालाव लांगोन, बेसेबां माथा मारिनो गोनां जादों। आरो नोङो जोंखौ बेबायदिसो बुखिफैबावदों। दिनै इसानि जिउआ बेसेबां डेन्जाराव जानानै दङ। 24 घन्टानि गेजेराव बेखौ जुदि मोजां डक्टरनो दिन्थिनो हायाब्ला आबै फिसानि जिउआ गोमासिगोन। बेखौ मिथिगौ नोङो? दिनै सोरांस्रि बिहामजोनि मेन्टेला गाज्रि जादों, बेखौ मिथिगौ नोङो?
बहा मिथिगोन आयै बेयो बेफोरखौ मिथिया आयै बेयो आरो बेनो खोन्थानोबो नाङा लाबबो गैया बेनो मिथिहोनानै आंनि हिन्जावा ओरैनो मेन्टेल जायाखै आयै बिसोर सानैनि थाखायनो जादों बिसोर सानैया आंनि हिन्जावखौ असान्थियाव दोनो आंनि हिन्जावा सानैनो मेन्टेल गाज्रि जाबाय नोंनि हिन्जावालाय खर'ल'सो सादों गगाल'सो मोन्दों बिसाखिनिखौथ' जोंबो बेयाव मोन्दोंना बिसाखिनि मोननायानो बिराद गिदिर बेमार जानाय बायदि मोनबाय नामा सङै खुरै जानो हालायै नोंलाय माथो जाखो नों सङै खुरै जाहोनो हाया नों सना दादेरा हिन्जावखौ बिथिं साला मानसिफोरनि जिउआ थैनायनि लामायाव जुजिगासिनो नोंसोरहा आरो जानाय लोंनायखौ लानानै दावराव सोरखौबा अनदों सोरखौबा बासिदों बेफोरखौ लानानै दावराव नोंसोरथ' न'आव थानानै सानाव जानो मोन्दों बेरायनो मोन्दों हराव आलो गोजोन उन्दुनो मोन्दों जों बेयाव मोन्दों हो सान हर जानाय लोंनाय थिग गैया उन्दुनाय थिग गैया थाम्फै अरजा ब्रुं ब्रुं बेसेबां खस्थ' मेगनजों मोदैजों दंबाय थायो बेफोरखौ खबर गैया बुजिजोब्बाय आं आयै आं गथ' मोननो रोङाखैनो आंखौ नोङो फिसाला होननानै साना आंनि हिन्जावखौ नों बिहामजो होननानै साना आंनि हिन्जावनि बेमारा बेमार नङा दिनै देरहा आरो बिनि हिन्जाव बिनि फिसायाल' नोंनि मानसि ना बेखौल' अनो नायबाय था नों आयै थां बेनिफ्राय गोख्रैनो थां साला जोंहा मा जादों माथा मारिनानै आगोल मोनाखै नोंहा नंखाय बाखाय खोथाफोरखौ लानानै दावराव थां गोख्रै बेनिफ्राय नायगोन आरो नोंबो देरहा नायगोन नोंखौ बेफोरबायदि खर' गाज्रि फिसाफोरखौ मेलेम गैयै साननो रोङै फिसाफोरखौ बेबायदि जागोन ना मिथियोमोनब्ला उन्दैयावनो सोंखै दौयै बुथारगौमोन आं थाम्फै अरसि मोस्रोम अरसि सिगुन सिदला खेबना लांसि बेसेबां आलाय गिदिर गोलाव खालामबाय फोरोंबाय फेदेरबाय दायो बेबायदिसो बुंजानो बिसोर फिसाफोरनिफ्राय साला आयै थौलाय सोरांस्रिनि सेराव फै बाबा आइदै गुजुनाया माला हामबावगोन अलंबाराबा माब्ला सफैसैहाय दै गुदुं लोंगौमोन आङो दै गुदुं फुदुंना होनांगौमोन आंनो जोमै नों फैबाय अलंबार फैबायना आइमोना सोरांस्रि मोना न'आव सफैजोब्बाय दा थांबाय थां बिसोरो न'आव सफैखाबायब्ला सोरांस्रिखौ जा फेथिंखौ जा नङाबा आइखौ जा दै गुदुं फुदुंनो हैलाय गोदोना जि मानदों गुदुं लोंना होनि आं गैया फैयाखै आइ आंखौ सोबानासो हरबावबाय मा नोंखौ सोबानानै हरबाय सोरो आरो मानो आइ आरो सोर जानो आइ आंखौ सोबानानैसो हरबावबाय गासिबो दंहैजोबो हस्पिटालावनो नंगौना नङा मिथिया बुंफ्लालाय थिखादों गावनि फिसौनि गावनि बिहामजोनि जिउआ थैहां जिउ अबस्थायाव दङनो बिसोरनि बेमाराल'सो बेमार मिथिगौना जोमै नोंनि बेमारा बेमार नङा नोंखौ आंखौ बिहामजो आरो फिसाला होननानै साना बिसोरो माने बिसोर फैयाखै अब्ला आं दायो सोर दै गुदुं फुदुंनानै होबावनांगौ आंहा दिनै गुजुनाया बारानि सायाव बारा जागासिनो खर' सानाया बारा जानायनि सायाव बारा जागासिनो जोमै जिंगासिनांगौ गैला थां दिनै सानसेखौ नों गावनो फुदुंनानै लोंहैदो माब्लाबाबो सान्थि गैला आंहा नुवाखै नोङो अलंबार आं मोजां मोनग्रा सिरियाल होदोंमोन दालाय आं दै गुदुंसो फुदुंहैनांगौ ना आंनि मोजां मोननाय सिरियालखौसो आं नायनांगौ थां नोंनो फुदुंना लाना फै जागोन दे नों नायबाय थादो आंनो फुदुंना लाबोनानै होफैसिगोन आंनि गोसो गोरबोआ हले दिनै बिराद मोथो रागाबो जोंदों दुखुबो मोनदों गोरबोफ्रा बायग्लिजोबनाय बायदि मोनदों आं दिनै मोनोल'सो नोङो जेबो खालामनो रोङा जाम्बासो जाम्बानि खोथा गैया बेयाव दिनै जोमै आं मोनसे थिरांथासो लाबाय मा थिरांथा आइ आंखौ फिसा बायदि सानाखैना आइ आंखौ फिसा बायदि अनाखै देरहायाल' गावनि फिसा आं फिसा नङा आं फिसा नङाब्लालाय माथो बेनिखायनो आं सानबाय दिनैनिफ्राय आं गुन्दासो जासिगोन गुन्दा आं मानसि मोजां जाला जोमै दिनैनिफ्राय नों गुन्दि आं गुन्दा जों सानैजों दिनैनिफ्राय गुन्दि गुन्दानि खामानि मावगोन नायगोन बिसोरखौ हाब माथो गुन्दि गुन्दा जानांगौ जोंलाय आं दङना आं दं नों जागोनल' होनदो आंबो बिसोरखौ ओरैनोबाबो नायनो हाखाया जागोन जों सानैजों गुन्दि गुन्दा जानानैनो बिसोरखौ फोजोबस्रांनायनि लामायाव लानांसिगोन बिदिब्ला खामानिया गाबोननिफ्राय सुरु